So hello guys, welcome back to my channel and my new video. Juta dong video punya. Juta dong. So guys, nih dinihai nanya जोंनो दंफैयोमोन आरो सानब्रै जाफैबाय ओमफ्राय माने शिवरात्रियाव थाबैदोंमोन आरो शिवरात्रियाव आं बारा भिडिअ बानायनाय जायासै क्लियार थादों ओमफ्राय मोनाया बिराद साइज लागासिनो नै बेवहाय भिडिअनि सिगाङाव फैनानै भिडिअ खालामनायनि सिगाङाव थांलायनानै ओमफ्राय दायो मा होनोमोनलाय बे आबैखौ दोनलांनो नागिरदों आरो जोङो मोनाखाबाय आरो खयथा जाखो 7:08 जाबाय दायो 7:08 जायाखै खिन्थु 7:30 जाबाय ओमफ्राय दायो मोनानि जाना मोनानि फैसिगोन आरो नैबे आबैखौ नेदोंमोन जोङो बियो बेरायहैदोंमोन दायो सब थांजोबगोन सोर थांगोन होनबाथाय नायदो नानिखौ दोनलांसिगोन आरो स' नानिमोन गासिबो भिडिअखौ मोना सना लाइके नै भिडिअ बानायदों गोजाङाखै एखे गोजाङाखै नै थांनो ओंखारबाय दायो मुथु सोरनाव थांनो नागिरदों सोरनाव हाथायावसो थांनो नागिरदों मादैखौ दोनलांसै मादैनि नैबे मादैनि हाबायावसो मोनजायो जासिगोन देना थांबाय आंसो दायो सेन्देल हावै गानलायनानै आङो नै मोनानि नालाय नै मोनानि आलासि नै दख'नाफ्रानो मारामजोब स' थांसै बिमायनि न'आवलाय माथो गोदान फैखागोनलां सोरबायदि आलासिया एफा मोनायाव थांफेरो दे थैसां फैदो दलद थाथ' र' मेथाइ लानो खारबोथारदोंमोन आरो दख'ना बन्द जाबाय नै खुनुरुखुम लागबाय जोङो खारलायलायबावबायसो थैखागोन आरो गारि फैगौनो फुलाला नुदों दे नासोना फुलाला दै मोनफैबाय मुथुआ उन्दुलांबाय सनाया उन्दुवाखैना उन्दुनो ओंखाराखै ओंखाम जानो नागिरबायबो नै नै मावजिया जा साइज दसेल' गिफ्लायो ओमफ्राय दानो फैफिनगोन बियो फैयो आरो जिरायगासिनो आयौ बेयाथ' खाख्लोबजोब्बाय हनै नासोना आबैया नायलाय आबैया खाख्लोबजोब्बाय नाय आबैखौ मोनाया गोदोनि माबा खाबलायनानै ओंखाम जानाया नेरगासिनो 2,000 years later. Này guys, chưa hả đấy cứ mà concrete tung bầu xin à bạn xin không bắt xin ăn lại này mình thật rồi bữa không đó đi bữa không năng là này gửi con tháo lúc ra gần bữa không có thế nào bây giờ bia ham chơi gì đó ओमफ्राय मैथा सायदों बैयाव अनला ओंख्रि मोनखांबाय मुथुआ गाननायगासिनो नै सनाया मैथा सायनाय नायदों ना सोना मोनखांबायनो दै हेडफेन गोदान नङा ना आंना गोमाबाय आंनाबो दंमोन ना आंनिखौसो नुनानै माबाखादों नामा बिसोरो मा संनो नागिरदोंमोनलाय keer संनो नागिरदों ओइ खामबाय मादै खामबाय
साइज जाबायना गाइखेरजों दे सिंनिफ्राय जावखांबोबाय दा एसे बावजोबबाय मिथिगासिनोखा आराम गोजावबोजोब्बाय नुखाबायना keer आयु जाग्राफ्रा ने गोथाव थुमान थावा मानो गोदै नाङाखै गोदैया एसे दैलेद्राय जादोंना सनानावलाय सना मोसानानै खिथालाय आयु होनलाय गुबाय दे नैबेयाव आलदा होनानै गाज्रि नुबाय बेलारसिखौ गाबोनथ' कालार फुननो थांनाय नङा आरो नैबे गेजेरनि टाइल्सखौनो मोजां नुवासै ना खरा गाबथारबा मोजां खोनाथारलै गाबलाय गारमा थुसेब गोजासो अलाबनाया गोजा जाजोबलाय आलौजोबलाय नांनाया आयु जासैलाय होखांजोब्बाय गाइस दायो नै कमप्लिट ओमफ्राय नै ओरैजायना बाखि थाबाय आरो बेयावहाय पिटि नैथिंजायना प्लास्टार होनांगौ नालाय ओंखायनो होआसै गिदिरद्राय सिन्देलानो एसे बेफोर मोजां खालार सोलायफिनोबा दोनदो सोलायनो नाङालै बेफोरखौ नै फ्रिजानो होनाया सोबजोबा सनामोन जोबजोबदोंमोन आयु ललिपप आंनि फुरिखौबो जानोसिगोन सनाया गाबदोंमोन बिफाखौ नागिरनानै बिफाया मोसौ खाहैदोंमोन आइ लेंहरदोंमोन फैथारा गाइस नै दायो मेथाइ जानोसैलाय आरो मोनाबाय बयबो उन्दुलांजोब्बाय ओमफ्राय दायो टाइमा 9:00 जाबाय आरो ओमफ्राय आं भिडिअखौ आउट्र' होआखैमोन नालाय बेनिखायनो दैखौ सोरबा दं खुंख्रां खांख्रां ओमफ्राय दायो आउट्र' होनो भिडिअ लाब्रबबाय आरो गाइस ओमफ्राय नै मेथाइ जानो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय बेवहाय गोसोखांबाय आङो भिडिअनि आउट्र' होआखै ओमफ्राय दायो माने आउट्र' होनो आखायाव लाबाय स' गाइस दिनै भिडिअखौ माने दिनैनिल' नङा आरो दाख्लैनि स' बेयाव मिक्स खालामना होजोब्बाय आङो माखासे बै सिगांनि भिडिअ माने नानिखौ दोनलांनाय भिडिअआ सिगांनिखामोन आरो स' दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच गाइस बाय बाय